Hello guys, खुलुमबाय लोगोफोर बुंजानानै एसे बोरैबा जागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुगासिनो दङ रेखा बि गुफुर आरोना ओमफ्राय बे एसे बेलेग बेखौ फार्स्ट जोङो दखान अपेनिं खालामनायाव लागायनाय प्लास नैबे गोदान रेक दायो जोंहा बानायगासिनो दङ नैया गोदान रेक ओमफ्राय इयाव ग्लास होगोन सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ देखायनिया नाय जि मोजां क्लिननो बानायदों जि दोनना नायबासो मिथिगोन नैबेथ' अल मडेला जाहैबाय ओमफ्राय प्लासनियाव रेक जागोन आरो नैथिंबो बेथिं रेक थाबाय नालाय नैथिंबो रेक जागोन आरो ना ओमफ्राय जोंना नैया नाय गारसुमलायना दख'नाफोरनियाव गारसुमना भर्ति बे सियारफोरावबो गासिबो दख'ना ब्लाउस गासिखौबो नोंथांमोना मोनगोन प्लासनियाव मोनसे जोंना थ्रेडिं खालामनाय हेयार वाश खालामनाय माबा माबि मोनसे दङमोननियाव थ' बेखौ जोङो बाहेराव लांबाय ओमफ्राय बेयाव जोङो दख'नानो सोना होबाय आरो लोगोफोर दायो एसे गोलाव जाबाय गिदिर जाबाय लोगोफोर नायदो नोंथांमोना आं वाइटआव देखायनोसै बै बे दरजाया बेनिफ्राय मिनिमाम 18-20 फुट गोलाव जाहैबाय ओमफ्राय बेयाव पांखा मोनसेल' नांना दङ नैनि पांखाखौ खुलिनो हाबाय बेयाव एसे गिदिर पांखा होसिगोन लोगोफोर दा नायनोसै वायरिंनिबो एसे खामानि दङ ओमफ्राय बेफोराव लाइट होगोन नालाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो देखायनि भितरनिफ्राय हाबनानै माब्रै सिटुवेसन जागासिनो दङ आरो बेसेबां गिदिर साइज जागासिनो दङ बे दखाना स' नोंथांमोनखौ देखायनि आं नाय हरावनो बानायगासिनो दङ रेक बानायगासिनो दङ एगेन रेक नांबावो नेक्स्ट रेक ओमफ्राय नैया लाइना एसे भल्टेज खम नालाय जेनेरेटर लागायना होदो बे बरियानो नैया जेनेरेटर लागायना होदो ओमफ्राय बिथांमोन डाइरेक्ट गारियाव फैखादो साथाम मानसि लागायगासिनो दङ नैया ओमफ्राय बेयो मालिका ओमफ्राय जोंहा आलासि फैदों सिमा रौतानिफ्राय दायो साननै सानथामसो थालांगोन जोंनाव ओमफ्राय जोंनि बुस्थुफ्रा नाय म'इ दामद्राय थाबाय मा थाबाय निया ओमफ्राय बे बेनारखौबो सोलायना होनांसिगोन बेयाव मात्र स्टरल' थासिगोन स्टर एन्ड बिउटि पार्लार बेखौ बिउटि पार्लारखौ हाथायनानै स्टरल' थासिगोन ओमफ्राय बे बानायगासिनो मिनिमाम 9-10 बाजिगोन जोङो नेबाय थागोन हिन्जावबो नेबाय थानो आरो आलासिया जास्ट सफैदो 4:30-5 ट्रेनाव बेबो जेबो जायाखै दा दसेनाव जाहोगोन 9टासोआव आं बाजार खालामजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायनोसै आं भितराव माब्रै दं वाइड एंगेलाव नैबे क्लस लादों नालाय वाइड एंगेल लानोसै लोगोफोर नाय वाइड एंगेलावसो फुख्रा नुगोन दै बे वाइड एंगेल ओमफ्राय नोंसोरो नैखौ हमनानै नारना होबानो जागोन आरो ना ओमफ्राय नायनिया वाइड एंगेलाव नैनिफ्राय बेसेबां गोलाव इनि आइसिम 20 फुट गोलाव जाबाय आरो ना गोलावा आरो गुवारा 10 फुट आरो लोगोफोर ना नाया नाय बेफोराव दख'ना गोजा गारसुमना दोनदों न'फोरखौ गथाय दख'ना गोजा गासैबो ब्रेन्डखौ मोनजोबगोन पाटनिफ्राय मानिफ्राय गासैबो लाखिगोन ओमफ्राय नैयावथ' ग्लास होआखै नालाय बेयावबो ग्लास होआखै नालाय बेफोरखौ ग्लास होला दैयाव नेक्स्ट निउ मडेलाव आङो ग्लास होसिगोन बेयाव ग्लास होगोन ओमफ्राय दिनै हानाय नङा बिसोरो गाबोनसो ग्लासखौ लागोन बेयाव लाइट थागोन बेयाव ग्लास थाया बेयाव अनलि फर लाइट थागोन बेयाव एभेरेकाव एसे बेलेग जागोन नोंथांमोनखौ आङो बानायखांनायनि उनाव देखायगोन आरो ना लोगोफोर बेयाव ब्लाउस दख'ना बिदि थागोन आरो बरियानो आं सानना दोनदों आरो बेखिनियाव मोनसे बिसना बानायगोन सानदों आङो बेड जिरायनानै नायग्रा थ' नायनोसै मा जायो थ' नाया दायो जोंहा दख'ना स्टरा एसे गिदिर जाबाय नोंथांमोना प्रब्लेम मोननाय नङा बेयाव सानै हाबबानो बुंनाय जायोमोन नालाय नायनो खस्थ'मोन नालाय ओमफ्राय बिथिं गिदिर जासिगोन बेखौ एसे बोना लांगोन ग्लास लागाखांनायनि उनाव बेखिनियाव मोनसे ग्लास होगोन आरो लोगोफोर नोंसोरना मिरराव नायनानै दख'ना सायख'नो हागोन ओमफ्राय निफोराव बना होगोन ओमफ्राय बेयाव गोलावै मोनसे बेन्स होगोन सानदों नोंथांमोना जिरायनानै लानो हागोन बेयाव मोजाङै फेन होगोन लागायनानै एसे मोजां खालामगोन सानदों आरो ना दायो नायनोसै एसे फाइनान्सियेलिबो प्रब्लेम नालाय थ' बेखायनो मा बानायनो हायो आं नायनोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' दख'नाथ' दाखालिबावसो जोङो क'क्राझार थांनानै बिबार दख'ना लाबोदों प्लास बिबारनि ब्लाउस लाबोदों थ' बेफोरो गासैबो एभेलेबेल बेयावनो बे गेजेरावनो दङ आरो ना लोगोफोर लफाय गासिबो मोनजोबगोन आरो ओमफ्राय बेयाव स्पेसियेलि पाटनि दख'ना दोननो थाखाय ग्लास लागायदों आङो जाहाथे एम्फौ एनला जेबो हाबनो हाया थ' बेखायनो बेयाव ग्लास लागायनाया मोजां आरो ना लोगोफोर ओमफ्राय आंखौबो नायदो ओमफ्राय दायो स्पेसियेलि आं बडि बानायनो थाखाय एसे डाम्बल मोननैसो लादों रेडिमेड आरो ना नाथ' सिम्पोल आं एसे गावनो बानायगोन आरो ना गावनो ट्रेनार जागोन गावनो बानायगोन बिदि जायनो जाया नायनोसै थ' नोंथांमोनखौ आङो बेखौ नेक्स्ट ब्लगाव नुगोन दा खालामनो मोनगोन ना मोना बेखौ मिथिला दाथ' हर फुबाय ने एक्सारसाइस खालामनो हानाय नङा आं माने स्टर अफ खालामनानै 7टायाव अफ खालामो नालाय जों 7टा बा 8टायाव ओमफ्राय आङो न'आव खालामहैयो आरो 9टासिम एक्सारसाइस थ' दिनै जागोन ना जा मिथिला ओमफ्राय बे उदैया एसे ओंखारदों नालाय बेखौ
हाब होगोन आरो ना स्लिम बानायगोन आङो 6 पेक नायनोसै जायोना जाया दा बिसोरबो बिराद खस्थ' खालामदों बिसोरो एकदम बे रेक लागायनायाबो बिसोरनो लागायदोंमोन बिराद मोजां लागायदों ओमफ्राय सानसे नांखायो आरो बिसोरो हरसे नांना फोजोबना गालांखायो खनसेयावनो बिराद मोजां बेखायनो आं मोजां मोनो बिसोरखौनो लिंबावदो ओमफ्राय बेखौ दायो लागायगोन बिथिं लागायखांबा आं देखायगोन नायनोसै मा जायो जोंना गान्जा सका बन्द जाबाय नोंनिया बेफोरथ' गासै थांजोब्बाय बन्द जाबाय एमएम स्ट'राव दिनैनिफ्राय बिउटि पार्लारा गैला बेयो बेखौ बोखारबाय बिउटि पार्लारखौ दायो ट्रेडिं जागोन ना जाया आं सोंनोसै ट्रेडिं खालामगोन ना मा फैबा खामानो गैला बेयाव ट्रेडिंबो खालामनो मोनला नोंथांमोना नै गान्जासक एरियानि मानसिफ्रा टाउनावसो थांनांगोन ट्रेडिं खालामनोबो खालामलानो जाहा मेदामा बेयाव ट्रेडिं जाला आरो लोगोफोर थ' नोंथांमोना देलायनो गोसोबा टाउनावसो थांनांसिगोन दायो ट्रेडिं खालामनाय सियार टियार गासैबो आङो बाहेरायाव दिहुननानै लांजोब्बाय दायो बेयाव अनलि फर दख'ना भेराइटिस दख'ना सोगोन सानदों जुदि हायोबा नोंथांमोननि अननायाव नायनोसै मा जायो जोंना माबानि रेगनि कालारा एसे माबा जाबाय आरो ना खिसुरि खिसमिस जाबाय आरो लोगोफोर बे दस्रा कालार बेखौ वाइट बेखौ कालारखौ मोनलानो बेखायनो बे वाइटखौनो लाबाय बेबो बेलेग जाहैबाय ओमफ्राय बे काउन्टारा बिदिनो थासिगोन काउन्टारखौ आरो बानायाबो जानो हागौ मानोना बेयाव एसे बिसना मोनसे बानायगोन नालाय बेखायनो काउन्टारखौ बानायला आरो बिदि फिसा फिसा लाइटखौ बेयावबो होगोन सानदों आङो नायनोसै मा जायो वायरिं दायो नेक्स्ट रेगा जाबाय बियो नैया बिदि बानायदों ओमफ्राय बेखौ हगारनानै बरिया लांगोन आरो नैयाव खाबसिगोन आरो बिराद गोलोद वा मा रेक जागोन नायना ला नोंथांमोना उनाव मिथिगोन तुमी भाइरल हो गेलो बिसोरो बिदाय लाबाय ओमफ्राय बिसोर थांसिगोन गाबोन फैगोन जायासै माने बिसोर बिदाय लाबाय गाबोन फै कालि खैटा आइबि 9टा 9टा 10 आइबि दै ओमफ्राय बियो दिनैसो फैदो माबा खालामनो मोनाखै फेनाबो बेटारिनिफ्रा मिनिमाम 4 घन्टावलासो थाङो दाबो जोबाखै नाय बेटारि फेन 4 घन्टा मान जायो चार्ज इथ' हेगौनाय सार बरिया फेन ओमफ्राय बिसोर लांजोबगोन इखौ ओमफ्राय दायो नै जोंहा आलासिया खननायावसो रेडि खिन्थु बिखौ जोङो जास्ट ओरैनो दोनदोसो दै बिदि जाया बियो बाहायथि थांबावगोन ओमफ्राय बे रेका इथिं थांगोन बेयाव ग्लास लागायगोन ओमफ्राय नैबे रेका नै मोनसे रेगा नैयाव फैगोन आरो लोगोफोर बेफोर गाबोनसो जाजोबगोन दायो जास्ट दख'नाखौ हायावल' दोनाखै जोङो बेयाव ओरैनो साजायना दोननोसै आरो दसे गाबोननि थाखाय माने हा नांजोबगोन गाबोन आरो मिस्ट्रिनो फैबा आरो दिगदार जालायगोन दायो जोंहा 9टा बाजिबाय ओमफ्राय आलासियाबो दा जेबो मोनजायाखै दायो थांनानै 10टासोआव बानायगोन 11टा 12टा जागोन दिनै दायो जोंहा दख'ना दोननाय माबाखौ नायदो एसे नोंथांमोनाबो माबोरै खस्थ' खालामो जोङो नोंथांमोना नायबासो बुजिगोन लोगोफोर दख'ना लांफैदो दख'ना लांफैदोलै नामा मिथु या लोगोफोर दायो जोङो न'आव थांगासिनो दङ दा 9:30 बाजिबाय हिन्जावाबो बिराद मेंबाय मालाय ओमफ्राय आंबो मेंबाय एसे ओमफ्राय नै गासैबो बिथिं बेडिं पत्र जोंना द्राम माबा माबि सब दङ ओमफ्राय सिमाया म'आव एरसोना थाबायबा सिमा बोरो
ओइ द्राम सिङावसो बाल्टी सिङाव हाबनो थाबायलै ओमफ्राय गासै बुस्थुखौबो जों लाबोबाय किसुमान बुस्थुफोरखौ नाङा बुस्थुफोरखौ ओमफ्राय गाबोन आरो खनसे मिस्ट्रि फैगोन गाबोननि भिडिअखौ गाबोन नुलायसिगोन दायो जों थांनानै खाताम ओंखाम संहैनोसै जानोसै आरो लोगोफोर जोंनाव पार्लार होननाय बुस्थुआ गैला दायो अनलि फर दख'ना ओमफ्राय दख'नानि ओरैबायदि मोजां मोजां कालेक्सन दङ आरो मोना गासैखौबो एभेलेबल मोनजोबगोन आरो दायो 10 जन मानसि हाबबाबो खुनु प्रब्लेम गैला दखानाव गिदिर जाबाय नालाय एसे गुवार 20 फुट गोलाव गुवारा 10 फुट स' नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो लांफैनो हागोन थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर गुड नाइट बयनिसिमबो गुड मर्निं गाबोननोसो होगोन नालाय